Dia baru baca. Tampil dong. Barlang tampil. Kamu barlang deh. First time logo हमने थांगासिनो दं दैमु ब्रह्मखौ शर्ट मुभि सोलिगासिनो दं थ' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो थ' चलो भिडिअखौ स्टार्ट खालामसै शर्ट मुभि शुट सोलिगासिनो दं हेल' गाइस नोंथांमोनखौ निर्मल दैमारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय सिस्टार दैमुनि शर्ट मुभि सोलिगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै दायो शुटआ सोलिगासिनो नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो Rồi, con sẽ lau con rồi. Đây. Ah, kau dulu masih nama. Biar dulu dah, kau dah pindah. Biar dulu mana pindah mana? Kau dulu mana? Share ke bukan? Abile, berarti dah boleh. Tur dah fang deh. Beda. गारिखौ सालायब्लाबो माने खारहोबोनो हायाखैमोन आरोना बेनि थाखायनो गोबां खेब लानो गोनां जादों Kameraखौ गिनानैलाय Kamera begini kayak maku. Actually terus kayaknya kelas wokan. Semua karya karne. Hah? Semua karya karne. Apa? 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 Bisa aku bawa. Enggak mau sepia. Kartar. Baru berapa? Ayo bisa. Oh, tenis pi kadang. Dalam lanjut. Ang lai bagus ba? Oh, bungkin. Ang lai. Ayo. Gue udah kerja nabra. Ceng karo bawa bos ku. Sangunku. Ready? Action. Hap. Ayo bisa nemu gue. Oh, apa? Suki baik. Hei, jangan apa nih? Jangan aku temen nih. Ngero, ini aku lah. Mana kok? Ready? Action. Apa ayam cinot dan? Oh, apa ayam cinot? Belum. Hei, go. Tahu, ayo. Abang dek. Treng. Siapa? Cina itu. Lepas dah.
फिसाजोखौ नायना होनदोब्रा रेडि एक्शन दे खनसे फिन मानो थाबथाबाय थादों दे रेडि रेडि बिराद नाय खोनासं आं खनसे हरसुबाबो फोथांनो हायासै आइ होननानै दे दे प्रबिन टाइम जानाङा माबानि नङा नङाबा मोखां नायना बुं गुनुनि मोखां नायना बुं गुनाव नायबानो जाबाय मोखां कानाव रेडि एक्शन आइ फैसा हरबाबो आं गोदान हायासै रेडि थाथ'बाय खनसे नायना नायना लाबो गुनु गुनु बोला मा दे लाजोबखा बिदिखौ नोंखौ फोजोबखादों मेगना जादों मोनसे जायगायाव नायना आफा आं दा बिनिखौ लोगो मोनगोन बिदिनो एक्शन जाबाय ओमफ्राय नों आंनो थांनो पारमिसन यार शूटिंग सोलियासे and रेडि itu cameraman आं लोगोबो थांगौमोन आफा नों आंनो लोगोबो थांनो पारमिसन होगोन ना बिदि जानांगौ नोंहालाय मा दैमुनि बोराय जालायनानै बोरै होनांगौ होमबा आं थांना फैनि आफा दायो थांनो ओंखारबाय नेक्स्ट लकेसनाव नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन बावमोन ओरै फैलाय जोंना होग्राया दं आद्रा सिमां मुंनि सर्ट मुभिनि शुट सोलिगासिनो साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ फुल भिडिअ नुनो मोनगोन अन्थाइ लाखिबानो जाबाय आरो दे बारबाय था थांफिना थांफिन बारलां थांफिन थांबाय बारलांबाय था नोंखौ मा होनामोन आङो नारनांगौ होमबा लिडारा नोंसो लिडारा लोगोफोर गावसोरबो सर्ट मुभियाव बेस्थ' बिनि थाखायनो सेल्फिल' लानाय नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोनहा हासते रहे मुस्कुराते रहे खिलखिलाते रहे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल